Taman nang fैसानि खोथाखौ बावाखैनो बावो फैसाखौ सोरबा बावोना होमबा नोङो केमेरा हमदों आंनि थाखाय तारमाने नोंनो माने इखौबो नोंनो फैसा नांसिगौ जाहैबाय नामा ओरैबायदि माने नुजावा लोगोफोर आंना हौवाया आं होनबाय भिडिअ एसे लाफै नोंथ' दा ओरैनोसो दङ दुगैखांबायबो ओंखामाबो मोनथ'वाखै दासो मैगं बासिगासिनो आङो बिदि होनबाय आङो ओमफ्राय फैसाया समान समान बावलायसैनो लोगोफोर मिथिबायना तारमाने के इउटुबनि फैसा मोनबाथाय गावजों समान समान राननांगौ जाहैबाय आरोना आङो ओरैबायदि ओमफ्राय आंखौ खामरेंरें लेथ्रा खालामदों नामा नायलाय आं आयनाबो नायाखै नाखिलि गुरखोखोन्दे ओमफ्राय मा होनो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ नै रायै रायै केमेरा हमहोबाय आं दिनैहाय आरो मोनसेया जाहैबाय ओंखामखौ थाब जानो लुगैयो नै दासो मोनबाय इमान गोबावनि उनाव दासो मोनबाय नै दासो हुइसेल होदों ओंखामा माने ओंखामखौ थाब मोनजानो लुगैयो आरोना ओमफ्राय खिन्थु बे गेसआ जे अरा फिसा फिसा जोंग्रा जाबाय दङ इखौ हले तालखौनो लाया इमान खोन्थाबाय आं माने बाब्राबबाय थानांगौ आरोना खोन्थाबाय थानांगौ ओमफ्राय दिनैसिमबो खालामना होआखै साफा ओमफ्राय दा ओंखायनोथ' ओंखामा लेट मोनो ओमफ्राय लेट मोनबाथाय आंहा दाय जासिगोन आरो ओंखामखौ थाब सङा होननानै ओरैबायदि हुआ आंबाया नटा बाजियाव थिगानो डाइलग होना गया नोंसो मिथिना आंसो मिथियो मानो ओरैनो बुंदों जेनेबा नों मिथियो नटा बाजियाव ओमफ्राय आंखौ मिथियो नटा बाजियाव होननानै जेनेबा नों सयता हाथायाव सिनायबा लागै ओंखामा जाबायना नटा बाजियाव सिना संबालाय नटा बाजियाव मोनगोन आरो इनिफ्राय नों बुंनो लागिया नों फैसा नांगौना फैसा मोनगोन नों मिथिबाय फैसा मोनबानो जाबाय नोङो केमेराया मोजाङै हमबाय था दिनैसो माखौबा हमफ्लानो फैनानै मैया जि रागा जोंबायना आङो लोगोफोर इनि थाखाय आरो दिनैनिया इयो नो टेंकिया मोनबाय थांदो ओमफ्राय आङो मैयाबो पार्लार थांनो होनना थांनो मोनासै दिनै थांनो मोनाबा हले जोंखावखाबायहाय आङो फैसा गैयालै आंहा इसोर पार्लाराव थिरिं खालामनो बेसे फैसा नांगौ इखौबो फैसा गैया होनबावबाय आयौ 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 हालालै आङो नोंसोरो बिराद मोजां गुमैया होनबाय थायोना आगै मोनबायनो खोनासंबायना पार्लाराव थांनोबो फैसा होनो हाया आङो फैसा गैयालै आंहानो फैसा बेसे नांगौ देलाय थिरिं खालामनायाव 30 ताकायानो गैया आंहा दि मुसुगुर फुजानायाव फैसा बेसे नांगौ 30 ताकायानो गैया आंहा दि इखौ जि नों होनो हायाबा नोङो नोङा मानसियानो नोंला नोङो नोङा इउटुबनि फैसालाय ओइ आंनि फैसाखौ मानो नांगौ दालाय इउटुबनि फैसाया दा मोनाखैनोबा मोनथ'वाखैनोबा एबारनिखौ मोनसिगोनसो मोनथ'वाखै ओमफ्राय मा होनो बुरजा बुरजाबो मोना नालाय नोंथांमोनाबो नायनानै भिउफोरखौ बुरजा बुरजा खालामना होआ नालाय ओंखायनो फैसाखौनो टिकुटसेल' मोनो दा बिजों आंहा थोथारा एख'आनो खनथाम जालायलांबाय खनथाम जाबाय हुइसेला सोरोमनो बिलाहिया गुदुं बाननो नाङा दे टमेट'खौ बानायनाय दे गुदुं ओमफ्राय मा होनो ना लाबोदों आरोना जोंहा माजों संनाय जायो आङो नायनोसै नै बिथिंजा अलकबि दङ टमेट' दङ ओमफ्राय आरो नै आलु दङ ओमफ्राय नाखौ फैनाय सायखांदोंना सायखाङाखै सायखांबा बे नाखौ आङो अलकबिजोंनो संनोसै दिनैहाय ना अलकबिजों संगोन आरो ना सायखांबाय एकदम नै बेयाव थेबना दोनथ'नोसै ओमफ्राय गाजरखौ सुखिनांगोन नामा ना माबाजों जागोन आं बिलाइजों जालांसै ओमफ्राय आरो थांदो जाबाय दि र' लास्ट इखिनिल'सै साफा खालामना लाखानोसै आं दा जानांगौना इखौ आङो लाइ भाजा एवनायखौ बिराद गोथाव मोनजाग्रा जादों तारमाने इ लाइया बिराद गोथाव मोनखायथ' मैयाबो जादोंना मैयानि मैद्रुनियाबो जि गोथाव जादोंमोन दुन्दियाखौ एसे होफाबा मोदोमगोन खोमा ना नोंनि ओंखामा सोलोमसान्दि इखौनो खालामनोसै जाबाय खुरैदो ओंखामा खुरैदो बाल्थिङाव र' होनग्रोनो हो होनस्लाबनोबो होआ मास्लाबनोबो होआ दिनैसो केमेरामेन जाफानानै इयाव मा होनो इखौ आं बाल्थिङाव दसे सोमना दोनगोन आरोना दुन्दिया होखाबाय मोदोमनायनि खिन्थु मैद्रु सङा इखौ मैयानि बायदि दिनैहाय एवगोनसो आरोना थाव होनानै गाना लागाव मान गोबां खोमफुनाया ओइ 9टा बाजियाव सिनायनो बादायलांबाय ना फटाफट ओंखामा खुर मानो लानाय लाबाय दिखलाय मा बादलिलाय मा बानाय दिलाय जुलाय नों दांला
आंथ' बिराद रागा जोंनो मिथिगोना ओंखामानो थाब मोना सुलायानो दाखालि नङा माब्लाबानिफ्राय खोन्थागासिनो आङो सुलाखौ साफा खालाम ओंखाम ओंख्रि थाब मोना गावनो रागा जोङो गैया खालामना होआ ओरैबायदि मानसि ओइ गोदानखौ नांगोन र' दायो माबागोन साफा खालामबानो जायो ओइ खनसे आब'लानिखौ साफा खालामना होनाया नोङो इदि खालामबानो जायो एरख'बानो जायो इखो ओमफ्राय आंहाबो भिडिअ बानायनाय माबा माबि नोंनि जि सुनायानो जोबनो थाङा आरो दाबोथ' सुनो खोन्थालायबाय निजेनिखौल' सुना जायो आरो आंनिखौ लाया खोनागानो नों इसोर बोरैबा बरनाम खालामथारो बोरैबा थिलाय सोरथो सुगासिनो नोंखौलाय आं सुवाखैबालाय आंनिखौल' सुना लायोबा आङो इसोर नों आंखौ ओंखामालाय खामखो ना माखो मानो होनो माथो मोनामबाय आंखो ओंखाम संनो रोङा ओरैबायदि मोनखो ना माखो नोंलाय ओंखाम खामहोलायग्रा थिग गैया नोंजो माखोबा जाबाय दे जानो नागिरदों नालाय मोजां हाब नों ओंखाम ओंख्रि गोथाव एवनायखाय मालाय एवनानै होखानायखाय माने गावा दिनै हराव माबा मा होनो टमेट' एवना दोन्दोंमोनहाय ओमफ्राय गाबोन फुङाव जागोन आंहा दिनानै ओमफ्राय ओंखायनो माने डाइलग मारिगासिनो फुङावलाय माखौ दोननाय नोंलाय आंहा मैया एवना दोननाय दंखायो नों ओंखामखौल' सं होनबाय गावनो नाबाथ' आं नै लाइ सायदोंमोन ना साइना मा जानो 12ता जालांबालाय डाइलगखौ नोंनि खोनासंबाय आं मबाइल खोन्थिनाय नोंनि मबाइल खैथा जादों एयाव मबाइलाव खोन्थिनाय नौता नुनाय बायदि खोन्थिनाय नों जे डाइलग मारिगासिनो 9ता जाबाय नों आंखौ थारमाने अरसिया बादुलि इदिहाय माने बरनाम खालामनो नागिरबाय थायो आरोना सबनि गोथाव बानायना दोननायखाय गावा हले नै बेनो जाबाय गोखै गोखा खालि खालानो बेखौनो जायो आं नोंजों नांलाय रायलाय खबरा आंहासो माबा मा होनो बावलायलांबाय नै थंगा थंगि लाबलाबायनो माबालाबायनो बावलाबाय थाबाय खोन्थ' अलसियानि सिनाकिफोर गावनाबा माबा मा होनो टमेट' एवनायानो हालदैयानो बारा बोरैबा हालदै गोथां मोनामलायनाय इफोरबायदिखौ जायो मानसिया आं एवबालाय माथो सोलास्लिमलायो आं एवबालाय गावनाबा हालदैयानो एकदमबारे नांफबजोबथारनाय गावनाबा बिदि जायो माबा संनाया भाजा एवनाया इदि जायो सोरबा हालदै नङाबा बेगरल' जायो थेवबाबोथ' इफोरबायदि हालदै गोथां मोनामलायनाय होनाङा ना नोङो आं संबा हले होथारो ओंखामलाय आंथ' नांसै आं नांखाला माबा माजों संमान नांगौ अलकबि संमान नांगौ ना टमेट' संमान नांगौ मोजां खोन्था जानाय लोंनायफोरा दा दावराव जानाङा माजों अलकबि आलु औ अलकबिजोंथ' सानदों आलु होआ मा जेरावबो आलु गोसोखाङो नोंलाय अलकबि गोजा आरो गोथाव जायो बिदिनो अलकबि गोजानो गोथाव जायो एव मानैसो नाखौ नायाव मासेल' मायाव ओंख्रियाव नायाव मासेल' होनो मा होननाय जाखैलाय माने ओंख्रियाव मासेल' हो बोराय खुगाथ' मालायखौसो बुरिबाय होनो गावहासो बोराय खुगा नोंनि सावगारि नायै नायैनो आङो फुङावनो मा होनो सिखारबाय दुगैबाय ओमफ्राय एसे दावराव दावसि जाबाय ओंखाम जाहोबाय फुंजानि दावराव जोंहा दिनैहाय बोरायजों आंजों जि मिनिथावनाखा मालाय गावनो माने दिनै खनसे केमेरा हमना होनायल'आवनो माने इउटुबनि फैसाखौ माने समान नांगौनो बिनो इदि होननानै इउटुबनि फैसाखौ आंनो समान होआबा दिगदार दङ जाबायथारबाय ओमफ्राय दा नै बिसनाफोरखौ साफा खालामना लाग्रोनोसै न'खौ सिबनोसै एसे ओमफ्राय बिनि उनावहा आङो मा होनो जि सुनांगोन आरोना हासबेन्डनि लंपेन्ट गस्ला गांनैसो सुनांगौ दङ ओमफ्राय जुथा सुनांगौनो सुना होग्रोनांसिगोन आङो ओमफ्राय आरो मैयायो सुनानै आङो नै गान्दुवारखौनो माबानो मोनासै सोनोनो मोनासै भिडिअबो एडिटिं खालामबाय मोनाब्लियाव ओमफ्राय बिदिनो गान्दुवारखौनो सोनो मोनासै हासबेन्डआबो सोआसै दा एसे टाइम मोनखानायावनो दानसै गान्दुवारखौ ओमफ्राय दा आङो जियाथ' सुनो दङ खिन्थु हासबेन्डनिखौल' सुग्रोनोसै आङो दिनैहाय माबा मोनसेखौ हानबा मोनसेया गोलैफाजोबो जारलासोहाय ओमफ्राय नै इखौबो सुनो खोन्थादोंमोन खोमा सुहैनोसैहां मेंबायहाय लोगोफोर माने जि सुग्रोबाय आरोना आङो हासबेन्डनि लंपेन्ट गस्ला जुथा गासिबो माने सुजोब्बाय आरोना ओमफ्राय सान्दुङाव लामना हैबाय फोथाराव जोंहानावथ' बारा सान्दुं नांबाङा नालाय
गाजरखौ सुकिना लानो नागिरदों आरो ना एकदम हां थोन थोन जाजोब्बाय आं ओंख्रिखौ जानना दोननानै जि सुबाय आरो ना ओमफ्राय दा ओंख्रिया गोदौगासिनो दङ नाबो होना होखाबाय आङो ओमफ्राय दा गाजरखौ आङो सुना लाबोबाय आरो ना नै सुकिना लाग्रोनोसै इदिनो जायो आरो ना एकदम टाइमखौ मिलायनांगौ जानानै फैयो दा बयबो ओंखाम जागोन सानजौफुनि टाइमनि ओंखाम टाइमाव होनो हायाबा आंहाबो बोरैबा मोनो मालाबाथ' बिदिनो भिडिअ बानायनानै मानानै आङो 2टा 3टा गाहाम जायो आरो ना ओंखाम होनाया दिनै इदि खालामनो सानाखै आङो ओंखायनो एसे थाबनो जेसेबां हायो थाब खालामनो नागिरो खिन्थु दा सानानो माने थाबनो थांथारो जानोनो नागिरा माने खामानिफोरानो थाब मावबाबो माने माला जागौ संगौ मानियावनो 3टा 4टा जाहैयो पात्ताखौनो मोना ओंखायनो दिनै एकदमबारे जि जल्दि मावखाबाय आं खामानिखौ बेयो जाबाय लोगोफोर ओमफ्राय बेयाव आं दा संख्रि होथ'आ आरो ना मानो होनना बुङोब्ला दा संख्रि होखानानै दोनबा बोरैबा जेलदेब ओमफ्राय बोरैबा दै जानानै थायोना ओंखायनो दा बेखौ आं होथ'आ दा जेथिया जोङो ओंखाम जानो जागोन बेयाव आङो लगायगोन आरो ना बेयाव दुन्दियाखौजो संख्रिखौजो दा ओरैनो खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय आंहा जिबो बेलथायहैनांगौ फोथाराव हासबेन्डनि जुथाखौ रानदोंना रानाखै नायफिननांगौ बेलथायनानै हैनांगौ ओंख्रिखौ फोमोन खालामथारनोसै आं ओमफ्राय नै लोगोफोर बिथिंजा आङो नै अलकबिजों ना संगासिनो आरो ना लोगोफोर दा बेयो बुहुद जबनांगौ दङ रानजोबनांगोन एसे मोजाङैनो ओमफ्राय नै बेयो जाहैबाय आङो सानदोंमोन आरो ना एवनानै जागोन होनना दानि आं फुङाव लाइ सायनाया बे लाइखौ आङो एवनाय जायासै आरो ना मानो होनबा थावा एसे खम दंमोन बिनिखायनो आङो नायाव थोदेरनाय नङा होननानै इखौ डाइरेक्ट आङो रुना होदों आरो ना एसे मेनेज खालामाबा जाहैया ना दखानावबो आङो थांनो बाबाय हारसिंखाय ओंखायनो डाइरेक्ट इखौ मैगङालाय जेजोबाबो गोथाव जायो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो माने मालाबा जासिगोन एवनानै गाबोनफोर नङाबा दा हरफोराव ओमफ्राय दा आङो रुबाय आरो ना इखौ हा आदार होनांगौमोन दाउनोबो ओमफ्राय लोगोफोर नै दायो पुरा न'नि खामानि जोबजोब्बाय आरो ना ओंखाम जाखांजोब्बाय बयबो ओमफ्रायो न'नि खामानि गासिबो जोबजोब्बाय आरो ना ओमफ्राय दा बेलासिबाय ओमफ्राय आङो एसे मान निजेनि थाखाय टाइम दिहुनबाय आरो ना दिनैहाय थांनो होनबाबो थांनायानो जायाखैमोन आरो ना पार्लारावहाय एकदम मुसुगुरानो रोजा जालांजोब्बाय आंना ओमफ्राय दा आङो थांनो नागिरदों आरो ना ओमफ्राय फुजाना फैनोसै गोबावबो जाथारबाय फुजायैया एकदम बुरजा रज'जोब्बाय आरो ना बोरैबा साइज नुयोना ओंखायनो माने दिनै फुजाना फैथारनोसै नै मोनसे इखौ फिसा होनबा एसे ना समान जादों सिगांनिखौ ना नैखौ एसे फुबावनांगौ माने गिदिर जाना दं दोंनैसो एसे दोंनै ओरैनो ओमफ्राय लोगोफोर मा होनो आङो पार्लार थांनानै फैबाय ओमफ्राय दुगैखांबाय आरो ना ओमफ्राय थिरिं खालामनो मोना जि सान्ति मोनलायबाय आङो बिराद गोबाव जाबायमोन बिदिनो जायो आंना सामफ्रामबो माने मुसुगुर फुजानो गोनां टाइम फैबाथाय माने थांनो नागिरो जायानो जाया इदि जाबाय थायो आरो ना न'खौनो माने गालांनो हाया होननाय रखम माने मोनाखायो नालाय खामानि मावनाय दसे मबाइल नायनाय भिडिअ एडिटिं खालामनायावनो मोनाखायो नालाय दिनै थांना फैथारबाय आङो थांनो होनना थांनो मोनाखै मैयाबो थांनो सानदोंमोन थांनो मोनाखै ओमफ्राय दा नै मोनाबायबो दायो बिथिं आङो टर्च लाइट होनानैसो भिडिअखौ लागासिनो आरो ना मबाइलबो सुखांना दोनदों गंसे नै बोरै नुखोथाय मिथिला ओमफ्राय जेव न' जानोबा माबा मा होनो दाउदैनि सब जागोन ना दाउदै गुदुं मुसुगुरखौ नायनाय आंनिखौ मायदि नुदों Apa mana? Coba tunjuk. Coba. Mancelok. 지금 장배양 그 누구냐네? Apa namanya? Labay haglan. Hindi ni harsing nila na sangdang ka. Oh. Apa? Ngomong kan gak aku ya? Oh. harsing se ini lang. Palaro sepeda menang. Deskan tadi. Soalnya. 감살린다 yang dia belum. Dia. Dia malang. Bahaya. Không gas nih. Ang lang này rồi.
ओमफ्राय जोंहाथ' दहायनि ना ओंख्रियानो जि बुरजा दङ माबानि मा होनो सानजौफुनिया एसे फुदुंनानै ओंखाम गुदुं संनानै बाथोन एसे देनानै जानोसै नामा ओमफ्राय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर ओमफ्राय जायफोरा जोंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज साबस्क्राइब खालाम लाइक खालाम ओमफ्राय लोगोफोरजोंबो शेयार खालामनो दाबाव